बे साननैसो मा जामारखो मानि एसेबां माने ससियेल मिडियायाव दोहौ भाइरालनि नै दाख्लै साननैसो जाबाय 20K नि आरो मैयानि दिनाव ओंखारलायबाय सासे सोरबा बर' आइजोआ दाबसे गामिनि बर' हिन्जावा सोरजोंबा देहायारि सोमोन्दो लानायनि रायजोफोरजों बुजादों आरो बिनि साननैसो सिगाङाव जालायबाय माखासे साब्रै साबासो सेंग्राफोरनि गेजेराव सासे उन्दै हिन्जावसा सिख्लासा माने गाज्रि सोदोब बाहायनानै गाज्रि मेथाइ खननानै माने भाइराल जानाय जौ फेनाय आरो मा जादों लंथं मडार्न जुग दा बेफोरखौ मा होननानै मा साननानै खालामदों माने मोनथिया आरो ओरैबायदि जागासिनो थ' लोगोफोर बे समाव नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार आपडेट बा जोंनि बर' हारिनि माखासे आथिखालाव सोलिबाय थानाय दुखुनांथावना सोमोनांथावना माने लाजिथावना माखासे आपडेट नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो नागिरदों दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जोंनि बर' हारिनि माखासे बिहामजोफ्रा लंथं मडार्न जुग मेथाइखौ लानानै गावनि देहाखौ दिन्थिनाय फेन्दा दिन्थिनाय खिथु दिन्थिनाय थाफ्रि दिन्थिनाय थ' बेफोरबायदि दिन्थिस्लायस्लाय सोरबा बुंदों बेलाय मा फेन्दायालाय मा मोदोमसो दा बेफोरलाय ना बिगुरसो दा औ नंगौ बिगुरसो मोदोमसो आरो बेहायलाय माथो दङ होमब्लालाय बिगुरल' मोदोमल'बालाय माथोबाव दख'नाखौलाय मानोथो आदा गाननानै आदा खिथा दिखांनानै दोनो डाइरेक्ट लंथंखौसो लंथं मडार्न जुग नालाय लंथंसो जानांगौ माने ससे देखायनानै गावखौ मानो बरनाम खालामदों मानो बरनाम लाबोदों गावखौलाय डाइरेक्ट खुजोबस्रा गाननाय जोमनाय होमबासो माने लंथं जागोन लंथं मडार्न जुग नालाय दा आद्रा ससे गाननानै देखायजोबनोबो हाया बिथिं खालामजोबनोबो हाया आद्रा खिदा माने गावखौनो एकदम लाजि फोनांना लानाय थ' बिदि खालामस्लायस्लाय पुरा अपेन होमब्लासो लंथं मडार्न जुग जागोन दा बेफोरबायदि गोबां माने जोंनि बर' हारिनि बिहामजोफ्रा बिहावना बिखुनजोना सोरबा गथ' गथायना मा जेबो सनमान लायाखै माने माखासे थाइसे थाइनैनि लालसावनो आरो फेसबुकाव थाइसे थाइनै 5-6 हाजार फैसानि थाखाय गावनि सनमानफोरखौ ओरैबायदि जागासिनो दङ ओरैबायदि माने मानहारि खालामगासिनो दङ थ' बे ओरैबायदि माने दुखुनांथावना जादों आरो थ' लोगोफोर बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव मेन टपिकआ नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरनायानो जादों सासे आइजो बा सासे न'खरनि आइजोआ गुबुनजों सोमोन्दो लानायनि थाखाय न'खरजों लोगोसे रायजोफ्रा हमनानै माने गोबां साजा होदों थ' साजाखौथ' होखानांगोन नङा होमबा थ' ससे आं नोंथांमोननो क्लिपखौ दिन्थिगोन आरो बिनि उनाव नोंथांमोनजों माखासे बाथ्राखौ सावरायगोन दे मोजां खोन्थादो क्लिपखौ नुबाय रायजोफ्रा न'खरनिजों लोगोसे रायजोफ्रा माबायदि माने सासन होनो गोनां जादों थ' बे मानि थाखाय जाखो दिनै सोरबा गोबां कमेन्ट खालामनानै फोरमायहैगोन बेफोरबायदिखौ मानो भिडिअ होयो बेफोरबायदिखौ मानो भिडिअ लाबोयो कन्टेन्ट गैया नामा अनेक भिउसनि थाखाय मानि थाखाय थ' एक्सुवेलि भिउसनि थाखाय नङा बेखौ माखासे रायज्लायनो गोनां दङ बेखौ माखासे बुंनो गोनां दङ दिनै गोबां बर' हिन्जावफ्रा माने बिराद गोरोन्थि खालामगासिनो खनसे गोरोन्थि खालामो बेवहाय निमाहा होयो खननै गोरोन्थि खालामो निमाहा होयो नाथाय बारे जाबाय थायोब्ला बेखौ बेसेबां निमाहा होबाय थागोन जुदि एसे एनै जुदि सासन होआबा बोरै सोलायहोनो हागोन दा बुंनायल'दों किसुमाना मानिखाया ओरैबायदि माने मालाया जिखि बुङाहाय जि खालामाहाय जि मावाहाय बेफोरबायदि माने गोबां बुङो ओरैबायदि दादागिरि माने लेभेलनि हिन्जावफोर दङ दा बिसोरबायदिखौ माने एसेबो सासन होआबा ओरैनो खुला खुलि हगारब्ला माने बिनि नेक्स्ट जेनेरेसन बिनि उन्दै बिनि जोलैफ्राबो माने सोलोंलांजोबगोन ओंखायनो सासन होनांगौ दा बे मोनसे ओरैबायदि दुखुनांथावना जादों दा बिथाङा गोरोन्थि खालामनाय समाव मानसिया गोरोन्थि खालामबा खनसे गोरोन्थि खालामनायनि उनावनो गावखौनो हमदांनो मोनोदि आं बेफोरबायदि मावबाय थायोब्ला इयुनाव मा जाहैगोन
सोरजोंबा आं हमजागोन सोरजोंबा बुजागोन आंहा बे बुजानायनि लाइनखा होननानै बयबो मिथिखायो गोरोन्थि मावनायनि सिगां। दा गोरोन्थि खनसे मावखांनायनि उनावनो बयबो गावनि गोरोन्थिखौ मिथियो। नाथाय मोनथिनानैबो दिनै गोरोन्थिखौ ओरैबायदि मावो थारमाने रावबो आंखौ जेबो खालामनो हाया होननाय बायदि। दा बेफोरखौ मा होननानै बुजायगोन? दिनै ससियेल मिडियायाव सानफ्रोमबो नुगासिनो दङ गाज्रि बांसिन बर' हिन्जावफोर बर' आइजोफोर हाबा जानाय बिहामजोफोरखौ नुदों। थ' सेंग्रा सिख्लाफोरखौथ' बाद दोन, सेंग्रा सिख्लाफ्राथ' आरो बिसोरखौ मा होनबावनो, बिसोरनिया एसे बेलेग धरननि सेंग्रा सिख्लाफोरनिया बहाबा पार्टि जाहैनाय बाइक दाब्रायनानै सोरजोंबा माने बिदिनो रेप सं बिदिनो अनेक माबा खालामनानै बेफोरबायदि सेंग्रा सिख्लाफोरा जादों। दा बै बर' आइजोफ्रा बिहामजो जानायफ्रा दा बिथांमोनादि माबायदि आखु गावसोरनो माने हमदांनो मोनाखै खोमा। दा बेफोरबायदि गोबां दुखुनांथावना जादों आरो हमजाबायानोसै। थ' बिनि गेजेराव बांसिन दुखुआ सोरहा जाखो? जाय हमजानाय, जाय गोरोन्थि खालामग्रा बेहाथ' माने बे गावखौथ' मिथिखाला नालाय, बेथ' गोरोन्थि मावनानै। थ' बेजों लोगोसे न'खरनि बिमा बिफा माबायदि सानगोन, माबायदि मोनगोन गोसोआव, बेखौ मानो साना? ओरैबायदि दुखु नांगोन बिमाया। नोंथांमोना बेयाव एसे नुदों बिमाया न'खरनिया माबायदि गाबख्राव गावसि जानो गोनां जालायखो बे सासेनि गोरोन्थिनि थाखायनो। दा बेफोरखौ मानो बुजिया? थ' सिरि सिरि मावनानै बारखोमानो सानो, नाथाय बिबारा बारोब्ला मोदोमनाया गोसारो। मालाबाबो दाय मावोब्ला खारग'खाया, सानसेब्लाबो माने हमजाखायो। नों सानसे साननैखौ मावखुमाबाय थानो हागोन, खिन्थु बारे बारे मावबाय थायोब्ला नों माने सानसेब्लाबो रायजोफोरनि गेजेराव, मानसिफोरनि गेजेराव माने नुजानो गोनां जाथारगोन आरो। दा बेफोरबायदि गोबां माने मा होननानै बुंनो, दिनै बुंब्लाबो जोबखाया बाथ्राफ्रा। थ' नोंथांमोना दिनै बे ससे आपडेटखौ नायनानै बिनि सायाव मा दुखु मोनदों? बे न'खरजों लोगोसे बर' रायजो राजाफोरनि, जोंनि हारिनि माखासे लासिंसिं बा गोबां मुगैथाव बेफोरबायदि जाथाया, दा बेखौ मा होननानै फोरमायनो? दिनै नोंथांमोना बिराद गाज्रि मोनगोन, गोबां दुखु मोनगोन, कमेन्ट खालामहरगोन। दा बेवहाय आं जेबो बुंनो साना, नोंथांमोना कमेन्ट खालाम, कमेन्टआव राय हर। नाथाय बै गोरोन्थि खालामग्रायादि मानो बुजियाखै बेखौबो एसे सानहर।